एसेबां सिंगेल जे आं डुवेल सिमनि मबाइलावबो सिंगेल सिमसो इउज खालामगासिनो कर'नाखौ गिदिंब्ला साखोन सिखोन थाब्लाल' जाया माबा माबि खालामनायखौबो खमायनो रोंनांगोन गोसोनायजोंल' जाया सम सम किसबो खालामनो रोंनांगोन सलमान खान जाना सानी लियन बायदि गार्लफ्रेन्ड नागिरबा बहा मोननो जनि सिन्स बायदि जागोनब्लासो सानी लियन बायदि गार्लफ्रेन्ड मोनगोन आथिखालनि मोजां मोनलायनाया प्राइभेट स्कुल बायदिसो जाबाय एसे गोरोन्थि मावलायबानो गुबुन सासेनो एपइन्टमेन्ट होयो बारनै बारथाम बिबारनि बिदै सोबनोब्ला साख्रि लाना लाब गैया थिखादार जा थिखादार गोसोब्ला आंबो गार्लफ्रेन्ड फथायनो हायो नाथाय आं फथायब्ला लोगोफ्रा बाहागो मोननाय नङा साननानैसो फथाया आङो दय सोरबा आदै लोगो मोन्दोंमोन आं आदैया अबेनि गावखौ अबेबा बारखोफारा होननानै बुंना लादों जोंनि जिंगाबिलावथ' बारखोफारा गामि गैया आदैना नामा गान्दला बर'मोन आधार कार्डआव फैदों मानदावला बर'आनो बिहामजोफोरखौ गोसोना लाना मा जानो बन्दन लानाय थायो किस्ति मारि नामासो मिथिगोन बिखुनजोफ्रा नाय हिर'फोर 18 इयार्सनि सिख्लाखौ दा गोसोखा मानोना बिसोरनाव गोसो बायफ्लेहोग्रा मेसिन थायो माथो आर'नाइखौ गोदोनायाव लानाय आरो गिदिर गोलावफोरनो मान बावनायावसो बाहायनाय जायो दाना माथो सिख्लाफ्रा गावसिनि मोदोम खोबनायावबो बाहायसै ब्लाउस मडेलनो BFGF थाखाब्लाबो गुबुनफोरजोंबो अनलायगारनांगौ मोजां मोनज्लायनायाव बरबाद जानाय गथ'खौ लोगोआ सोलायहोनो हाब्लाबो लोगोफोरजों थानानै बरबाद जानाय गथ'खौ बिनि बिफायाबो सोलायहोनो हाया फेसबुकआव सिख्लाफोरनि मुङा सनिया सानसुमै अनसुमै गीता आरो न'खरनि मुङा खिंख्रि मति हायथु लावगि खाख्रेब लाइफआव हेपि थानो थाखाय नाङि आसोलफोर BFGF मबाइल फनाव 1.50 डाटा आरो सानैसो हारामि लोगोफोर थाब्लानो जाबाय आंबो बेबादिसो सोलिगासिनो दामानि उपाय गैया आथिखालनि सिख्लाफ्रा तामान लेभेल ओंखाम गोजां सोमजाना जानानैबो लकेसनखौ देखायो 5 स्टार हटेल बिराद लाइक फैयो बिसोर सिख्लाफोरासो जोंना फासनिफ्रायनो बाराया लाइकआ फेसबुकआव बै गोसोनायफोरा सान हर फन मानो रायलायबाय थायो मिथिगौ बाथ्राथ' गैखाया जेबो खालि बिजि खालामना दोननायल' जाहाथे रावजोंबो लाइन मारिया आजिखालि उन्दैनिफ्रायनो गोसोनाय नङाब्लालाय मा हिनजाव लाबावनो हिनजाव बुरिखौसो लानायनि समानसोखा देर बयसफोर सोरबा बेयाव पाबजि गेलेग्रा दं नामा पाबजिनि बर'नि फुल फर्म मिथिबाय नामा सोरबा आंबो गोसोखाङै दहाय खिनायावसो बोरैबा थाब गोसोआव फैदों माने पाबजिनि फुल फर्मआ फस्थायगोन उनाव बेखौ गेलेबा सेंग्राफोर बांद्राय गेलेबाय थानांला पाबजि नङाब्ला उनाव फाननानै जानांगोन सबजि फेसबुकआव सेक्सि गाननानै पस्ट होनाय सिख्लाफोरानो सानसे मेक्सि गानना थोरसि सुगोन नायबायमोन मोनजानाय समावनो जाना लाखा नङाब्ला बोराय बैसोआव जानो लुबैबाबो मोनजानाय नङा अमा बेदर सफारि लकडाउनाव जोनोम मोननाय गथ'फोरनि मुं कर'ना बापिस्वर गयारि सेनिटाइजार ब्रह्म लकडाउन बसुमतारी मार्क्स मोसाहारि आइसोलेसन बर' वुहान दैमारि ग्लब्स नार्जारि क्वारेन्टाइन बाग्लारि वुहान मोसाहारि कर'ना महिलारि बायदि बायदि थेंक इउ आंनि बुंनांगौआ एसेनोसै आखाइ खबनो हाया